Good morning लोगोफोर नै आङो दायो थांगासिनो इम्फलनिफ्राय न'नो हारसिंनो नै लोगोफोर थांगासिनो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननिसिम लाबोलायबाय ब्लग। आङो दायो नोंथांमोननो देखायलांगोन ब्लगखौ आं मा जायगायाव थांनो नागिरदों। नोंथांमोन आंनि चेनेलाव जायफोरा गोदान नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो। नोंथांमोन गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थाबा नोंथांमोननिसिम सिगाङै मोनहैबाय थानायनि, बेखायनो नोंथांमोन साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों नोंथांमोन। बिदिब्ला थौदो ब्लगखौ नायलांबाय थादो नोंथांमोन। लेट्स गो। गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया, रावनोबो दाहरथों आंनि अनजालिखौ। आं पागला जागोन, आं जावलिया बोरगोन। गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया, रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ। सोनाबथिं ओंखारबोथों थेवबो नों आंनि जाथारगोन। बुहुमा बेलथायो बेलथायलांथों आंनिनो जाथारगोन। गाबाय थागोन आं, खुलुमै खुलुमै बिबाय थागोन आं, खुद्रि खुद्रिनानै मन्दिर मस्जिद गिर्जायाव नोंखौल' मोनथारथों। गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया, रावखौबो दालाथों आंनि अनजालुआ।
लोगोफोर दायो आङो थांनिसै ओमफ्राय नङाबा गोबाव जागोन आरो फैफिननांगौ बेखायनो लोगोफोर आङो दायो थांबाय थानोसै लामा गाज्रि बेखायनो आङो दा उनाव देखायलांबाय थागोन भिडिअखौ दा दसे अफ खालामनानै नोंथांमोन स्पिड खालामथ'वा थारमाने लामाया गाज्रि स्पिड थांनो हायाखै लोगोफोर थ'दो लोगोफोर अब्ला नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलावहा साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोन आरो लोगोफोर नोंथांमोनाबो गारि सालायनो गोसोब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम नोंथांमोन आं नोंथांमोननिसिम गारि सालायनानै देखायगोन मारै कमेन्ट खालाम कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर मारै सालायो नोंथांमोन जायफोरा गोसो दङ गारि सालायनो थांबायलै आं दै थांबाय पाहार सायाव दै ओइ बोला माबागोन ओइ ayo langsung लोगोफोर दायो आं नैबे लामा ससेयाव लाखिनानै दसे रेस्ट लादों थारमाने हासुनोबो ओंखारदों ना बेखायनो आरोना नोंथांमोन दसे थांसै लोगोफोर आं दायो फाइनालि सफैबाय जुन्थु जायगायावहा फैनो सानदोंमोन आरो बुंनायमोन आङो बे जायगायाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन मोजां मोनदोंबा खनसे लाइक खालामबाव शेयार खालामबाव आरो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर